दाउ बेदरखौ बिराद बुरजा आरो दा ओमफ्राय मबाइलाव एसेल' नुदों आरो ना नैबेखौ ओमफ्राय नाथाय दाउआ आलु बे माइखौ आङो गायनो मोनदों आरो ना लोगोफोर इखौबो मोनदों इखौबो मोनदों इखौबो मोनदों ओमफ्राय ओइ बे गोजौ नुहुरनायखौ गायनो मोनाखै आरो ना बेरायनो थांनो ओंखारदों गामियाव मा जिरायना दङ परियाल गोजा आरो ना गासैबो हाय लोगोफोर गुड मर्निं आङो दिनै मोनसे गोदान ब्लग लाना फैलायबाय लोगोफोर नोंथांमोना आंनि ब्लगखौ नायनो मोजां मोनोबा अनना नायलांबाय थादोलाय फेमिलि ब्लग आरो ना ओमफ्राय ओंखाम ओंख्रि जानाय लोंनाय संनायनि ब्लग आरो ना ओमफ्राय नोंसोरो आंनि ब्लगखौ नायनो मोजां मोनोबा अनना नायलांबाय थादोलाय आङो दिनै मा मा देखायनो हायो आंजोंनो आंनि ब्लगखौ नोंसोरो नायनो मोजां मोनदोंबा अननानै साबस्क्राइब खालामनानै होदो लोगोफोर लाइक खालामना होदो आङो भिडिअखौ जागायलांबाय थानोसै लोगोफोर नायलांबाय थादो दासो सिखारखादोंमोन आङो नै जोंना रान्दिनिफ्रा मा मा संखो देलाय बोखारलाय नायनि मा संदों बोखारलाय देलाय साम' आयौ उखुन्दैनिफ्राय नुगौलाया साम'जों थास' संसिगोन आरो ना बोरो साम'आलाय ओरैजाय नै दाउ गोदागासिनो दङ दाउजों आलुजों जानोसै जोंहा दाउलै दाउ मासे बुथारबाय आलथा फुनलायदोंहाय मालाय दाउ गोदाग्रायाबो आलथा फुनलायदों मालाय आमाया थांला दे संदो माबार जालाबायनोसै साम'खौ नै एवफ्रामना लाग्रोबाय आरो ना मालाया ओंख्रिखौ जानबाय ओमफ्राय आं ओरैनो दांफ्लाबाय आरो ना आङो संदों होननाय बायदि एरफ्लाबाय आङो लोगोफोर साइसनि संदोंबा सोरबा होमबाबो आङो माबा होनानैसै बानलु होनानैसै बानलु जानो हायै गोजाफोर दंथारोहाय फिसाफोर गोनां गोजा लोखि फुजानि नामै जानोसैलाय साम' मेगना मोजां जायोनो लोगोफोर साम' जाबा साफा जायोनो मेगना साम' जानांगौ आरो ना थास'बो होनोसै बारा एवफ्रामना लाबाय नैबे जोंहानि आनैनि फिसाजो नैबे जि लाजिखायो बिसोरो नैबे आजा फिसा औ संसिगोन दाउ बेदर संसै दाउ बेदरखौ बिराद बुरजा आरो दा ओमफ्राय मबाइलाव एसेल' नुदों आरो ना नैबेखौ ओमफ्राय नाथाय दाउआ आलु आङो सङा दाउ बेदरखौ ओमफ्राय आं संबाय थानाय देखायखायो नालाय नोंसोरनो ओमफ्राय दिनै नैबे बिनानाव संनायखौ देखायबाय थानोसै आङो गोथावनो जाथारनोसै माबायदि संगोन बियो गोथाव संनो रोङो ना नोङो बिराद गोथाव दंखायो जा गोथाव संनो रोंखायो ओइ दा जाना नायबासो मिथिगोन सिखाजों मेगनलायो सिखाजोंबो हाखांबा एरनांगौ आरो बिराद गोथाव जायो दाना सिखाजों हाखांबा नैयाव मा दङ हरनि खुमब्रा अमा बेदर दङ हरनि आरो गैला एयाव मा दङ जेबो गैया दे गोथाव संथारदों माबार जालाबायनोसै थासआव नै दै होबाय सासेनो अर सुदों जि लाजियो आरो सासेया नुजानो थेवबाबो आं लासोमबाय थायो गथ'खौ दसे गोलांनोसै आङो मेगन मोदै जादों माबा जांख्रिथायनि थैसाम नायदोंमोन
जि मोजांलै लोगोफोर नायनो आयै जि मोदै गखाबाय आङो मोदैबो गदों आरोना ओमफ्राय दुखुबो जादों मिनिनोबो ओंखारदों जि मोजां लिरखादों लिरग्राया दाबो जों आलासि जानानैनो दङ थांथ'वाखै आनै मोनहानाव दंफैयो आरोना एरना नायनो र' आङो मालाय संनायबाबो एरना नायनोसै ओइ ह दै लोंनो दुब्लियाव फैदों नै आं लोगोफोर बे माइखौ आं गायलांनो मोनदोंमोन आरोना नायनो फैदो आङो बा जा मोजां जाखादों माथो माइया मोनजोब्बायानो बे माइखौ आङो गायनो मोनदों आरोना लोगोफोर इखौबो मोनदों इखौबो मोनदों इखौबो मोनदों ओमफ्राय ओइ बे गोजौ नुहुरनायखौ गायनो मोनाखै आरोना बेखौ आं गायनो मोनदों आरोना फैनानै नै गाइखेर सेरनो थांदों आनैमोनहा सासे सानै साथाम साब्रै साबा सय सातजन साम'बो हायबायनो आङो माबा ना मावाखै दे ओंखामखौबो जा नै थौ गिदिराव संगारदों नायलाय जोमै संनो थौआव मानसिया बुरजा फेमिलिया बुरजा जोंना जानला माला जायोहाय ना गाङुलिया ब्लग ना जानला माला जाथारो उदैया बुंबानो जाबाय फोरो नै गथ' सानैया बास्रा ओंखाम बिगासिनो दङ नै इसोरना दाउदैबो दङ ओमफ्राय नैयाव दैसे बे गथ'फोरनि आरोना ओमफ्राय नै गिदिरफोरना दाउ बेदर ओमफ्राय साम' थास' जानोसै नै खुमब्रा ओंख्रिखौ लाबाय आङो हायावनो जिरायना जाबाय आरोना जमानो ओंखाम जाखांना देलायबाय एबार बेरायनो थांनोसैलाय बेरायबायनो ओंखारबाय आरोना दे जादोंना जायाखै आंनाथ' जाबाय आंनिखौबो लाजाया लांथिया थिया बेरायनो थांनो ओंखारदों गामियाव गामि बेरायनो थांनो ओंखारदों नै परियालानो होदो खसाबा खुबायना मबाइला मा सिगनेल होला जोबखो लोगोफोर दिनैलाय गिलु बालुलाय मा जाखो बोथोरा मबाइलानो सिगनेल होजोब्बाय मा जाबावनांगौ जाखो आमाय थांदो लोगो गेमस्रि फैयोनो माबायाव मा होनो माइन'रिटि सेन्टाराव गाबोनसो होनदोंथ' आरो गेमस्रि फैनो लोगोफोर नोंसोरबो नायनो फैबानो जाबाय खाथि खाथिना गोजानाथ' नुखाबाय मबाइलाव नुयो थेवबाबो खाथियाव नायनो फैदो आरो फैदो माबा मबाइला मा सिगनेल होलाबायगोहाय गिलु बालुनो मोनफैबाय नै मबाइला गाबदोंना नोंसोरनाबो मबाइला गाबदोंना सिगनेल होनाय बायदि मिथिया मायाबा होननाय बायदि बेरायनो फैनानै ओंखाम मोनजालायसिगोन जोंना खोन्थानो आङो मा मायो हांसोजों आलु ओमफ्राय इथिं नालाय सबायजों ना नै बिगुमाया मेदामानै बे मेदामनि थाखाय मोनजाफासिगोन हांसो आलु नाजों सबाय बेरायनो फैनानै ओंखाम मोनजाबाय जोंना आनै ओंखाम मोनजासिगोन ना ओंखाम जानोसै जोंहा जमा जिरायना दङ परियाल गोजा ना गासैबो फंबायनि हिनजाव बिदानि हिनजाव गासैबो जमा दङ हाय होनहर दे हाय मा नाम नोंनि नामा खोन्था नोंनि नामखौ खोन्थालाय मा नाम खोन्थादो क्रिसा ओमफ्राय नोंनालाय नामा सिना रानि दैमारि मोजां खोन्थाब्रा दे
हाय होनहरदो दे हाय होननांगौब्रा दि जा रोनो जाना फैखाबायहाय लोगोफोर एखेबारे आं नोंसोरनो देखायासै जानायखौ हांसोजों आलुजों नाजों आयौ सान्दुंजों नायनोनो हाया आरोहाय सान्दुंजों नै खर'खौ आंनि बुंनायखौ सब मिनिखायोहाय आयौ नै नायलाय हाजौनो हनै मानसि मिनिनो ओंखारदों मिथिया आरोना ओमफ्राय आंबो मिनिनो ओंखारो ओमफ्राय होमबाबो आं मिनिया आरो आं लाखिथारा आरोना मिनिनो ओंखारबाबो हमथानानै इनि सान्सआवनो मोनजाबाय लोगोफोर इनि सान्सआवनो मोनजाबाय आरोना हांसोजों नाजों जाबाय फुङावबोथ' आरो गोग्गोम जाखाबाय गोथाव जानानैथ' नुबाय मुथि जाबाय आङो बोलो गोरा जाबाय बुलायनो रावबो हानाय नंला आंजों हाबहैनायनि र' आं इसानाव बा इसानाव फैलाय इसानाव थांनाय नायनि फै औ मालाय इसानाव जा बिबार बागान दंखायो दै बिबार दङ नै मालाय लामायाव नायनि मा बिबार दङ डिजाइन बिबार दं मालाय इसानै बा मालाय नै सोरगिदिं बिबार ओरैबो उसुं गिदिंजोबलायनाय दंखायो नै जा मोजां साजायखादों बिबारफोरखौ नै जा मोजां बिबार दङ लोगोफोर इसानाव नै ओंखाम जानो नागिरदों दा जोंबो दासो जाना फैबाय इसानाव माबा मोनहानाव मिजिं मोनहानाव बिबारखौ नायदों आं लोगोफोरनोबो देखायदों आं बिबारखौ नै मालाय बिबार गायग्राया जा मोजां गायखायो जिरायलाय थांसै जा मोजां बिबार कल माबाना दोनदों इसा बेखायनो एसे नायबाय आरोना आङो बाव नै बनाबो देन्जार जाबखोना दोनदों फिथाइया थाइना दंखायो नै अन्नानै लाइक खालामनानै होदो आरो जाय गोदानै नुसनदों बे अन्नानै साबस्क्राइब खालामना लादो लोगोफोर आङो बिदिनो गोदान भिडिअ लाबोबाय थागोन भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोखि फुजायाबो जोब्बाय ओमफ्राय सब फुजायानो जोबबाय माइ हानायनि दिन फैलायबाय लोगोफोर भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर बाय बाय